खैफोदनिफ्राय रैखा मोननांगौआ खैफोदावसो गोग्लैनांदों। इसोरनो बावनाय प्रसाद जानानै सा 30 सुबुङा खैफोदाव। खैफोदनिफ्राय रैखा मोननो इसोरखौ सिबिनो थांनाय इसोरनो बावनाय प्रसादखौ जानाया खैफोदावसो गोग्लैनांदों। जाथायानो जादों बङाइगाव जिल्लायाव बङाइगाव गिलागुरि ओनसोलनि राम सरकार प्रसाद मुंनि सासे सुबुंनि न'आव सत्य नारायण फुजा होदोंमोन। फुजा होखांनायनि उनाव प्रसादखौ जायो। प्रसाद जानानै उदै सानाय, गोबानाय, खिनाय बायदि देहायाव गोजोन गैयै थासारि सोमजियो। बेबायदि सा 30 सुबुंफोरनि देहायाव बे थासारिया सोमजियो। बेनि गेजेराव 7 साया उन्दै गथ'सामोन। थासारिजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालिसिम लांनाय जायो। डक्टरा मिथिहोनाय बादिब्ला दासिम भुगिनांनाय सुबुंफोरा गिनांगौ गैला। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360